खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ थामथि BTR गोरोबथानि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरदों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो NDFB मोनब्रै हानजा आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव जानाय गोरोबथा BTR गोरोबथाया मैया 3 बोसोर आबुं जानायाव बे गोरोबथा सानखौ गासै बर'नि आफाद आरो गासै बर' सुबुंफोरानो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय BTR सरकाराबो बे गोरोबथा सानखौ BTRनि गाहाय मावख'आव फिरफिला बिरहोनायजों गासै महकुमायावनो गोजोननि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जायो। आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव थानाय रुपनाथ ब्रह्म देहा फाहामसालियावबो मोनसे थै दान होनाय हाबाफारि लानाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। बारग' NDBफोरनि खौरांगिरि मेल देग्लाय भारतनि 74थि सुबुं खुंथाइ साना बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थादों, जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTRनि बायजोआव थानाय बर'फोरखौ BTR गोरोबथानि 3.1 दफा बादियै BTRआव सोसननाय जायो। बेखौ लानानैनो मैया एक्स NDB इउनाइटेड फरामआ मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावहरनाय जायो। लोगोसे बिथांमोनहा खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव जेलाव थानाय गासै बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय खावलायो आरो BTR गोरोबथानि दफा बायदियै बारग' NDB आरो बर' लाइमोनफोरखौ माखासे पारामिलिटारियाव सोसननो थाखायबो गुरैयै खावलायनाय जायो। मोनसे मुगैथाव खास्रि-बिस्रि जाथाय जेराव मोनसे हानजानि दुथां सुबुंफोरा सासे सिख्लाखौ जिनाहारि खालामनायनि अजद। मिथिनाय बायदिब्ला जाथाया सरस्वती फुजानि हरनि समाव जादों, जेराव सासे सिख्लाया गरेस्वरनि हातीबान्दायाव साइकेल सालायनानै फैबाय थानाय समाव गिबियाव सिख्लाखौ लांखारदोंमोन आरो निसा जाहोनानै गुवाहाटीसिम लांनाय जायो। उनाव जिनाहारि खालामनानै बशिष्ठनि इन्दिरानगरनि लामायाव गारनानै दोननाय जायो सिख्लाखौ। मख'जाथावदि सिख्लाखौ ओनसोलनि सुबुंफोरनि हेफाजाबाव बशिष्ठ पुलिसआ बोखांनो हायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। हादोराव गोदान सोलोंथाइ खान्थिखौ दानो नागिरबाय थानाय समावनो दिनै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनेश पेगु बिथाङा फरायसाफोरनि थाखाय थारैनो माखासे गोदान खान्थिखौ फोसावना होनाय जायो, जेराव थाखो 5आव मोनसे आनजाद थागोन, जेराव बे आनजादखौ पास खालामनो हायाब्ला 2 दाननि उनाव आरोबाव बे आनजादखौ होफिननो नांगौ आरो बेयावबो पास खालामनो हायाब्ला अब्ला बै फरायसाया बे थाखोआवनो बोसोरसेनि थाखाय फिन फरायफिननांगोन आरो थिग बेबायदिनो थाखो 9आवबो बे एखे रोखोमनि आनजाद जागोन। पास खालामनो हायोब्ला थाखो 9आव थांगोन आरो पास खालामनो हायाब्ला 2 दाननि उनाव फिन बे आनजादखौ होफिननो नांगौ आरो बेयावबो जुदि पास खालामनो हायाब्ला फरायसाया थाखो 9आवनो बोसोरसेनि थाखाय फिन फरायफिनबावनांगोन। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि थाखो 10खौनो सिगाङाव स्कुल लिभिं आनजाद बुंनाय जायोमोन, नाथाय दायो थाखो 12खौसो स्कुल लिभिं आनजाद बुंनाय जासिगोन होननानै बिथाङा बुंथिना होयो। हिमन्त बिश्व शर्मा गो बेक स्ल'गानजों सोमावसारदों। नंगौ, दाखालि भारतनि 74थि सुबुं खुंथाइ सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTR गोरोबथानि 3.1 बादियै BTRनि बायजोआव थानाय गासै 43 रेभिनिउ भिलेज आरो 17टा फरेस्ट भिलेजफोरखौ BTRजों दाजाबफानाय जादोंमोन। बेखौ लानानैनो दिनै बै ओनसोलाव थानाय बर' नङै सुबुंफोरा हेंथा सोमावसारनाय जायो। मख'जाथावदि गुबैयै बे हेंथा सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन मिसिं हारिनि आफादा। बिथांमोना गावसोरखौ BTRआव सोसननो नागिरनाय बाथ्राखौ मिथिनानै बेनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाय जायो। बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला सरकारनि बेबायदि थांखिखौ माब्लाबाबो मानिना लानो हाया आरो बे थांखिखौ थाबैनो बोखांना लाफिननो थाखाय खावलायो आरो बोखाङाब्ला फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रोंसिन सोमावसारनाय जागोन होननाबो बुंथिबावो। बेनिखायनो सरकारनि बेबायदि थांखिखौ बेरेखा खालामना हिमन्त बिश्व शर्मा गो बेक, प्रमद बर' गो बेक, नरेन्द्र मोदी गो बेक बायदि बायदि स्ल'गान होनानै सोमावसारनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। रायजोआव जावले जावले जाफ्लेबाय थादों मोनसेनि उनाव मोनसे जिनाहारिनि जाथाय।
खौराङाव मिथिनाय बायदिब्ला जाथाया जादोंमोन चिरां जिल्लानि नाङालभाङा गामियाव। थांनाय 10 साननि सिगांनो सासे आइजोखौ दुथांफोरा हाग्रायाव लांना जि गैयै भिडिअ बानायदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन। बाथ्राखौ दिनै गावनो फोरमायना लादों सिख्लाया। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला सिगाङाव बियो बेंटल आउटपस्टआव अजद होदोंमोन, नाथाय दिनै फिन राहा गैयैनि थाखाय गावनि जाथायखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होनाय जादों होननानै बिथाङा बुंथिदों। खुंगा 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया आथिखालाव उदालगुरि जिल्लानि रौता बडलेण्ड फोथाराव जागासिनो दं। बेबायदिनो मैयानि गिबि समाव मोनाबिलि समाव गोजोन आरो मुंख्लंफोरनि मुङै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां कनिन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै गासै हारिनि थाखाय सोमावसारनानै मुंख्लं जानाय जोहोलाव जोहोलावजोफोरनो खुलुमनाय बावहरनाय जायो होनना बुंदों आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों दि बिथां मुंख्लंफोरानो गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनानै दिनैनि थासारिसिम लाबोदों आरो दिनैनि दिनावबो जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद आरो हेफाजाब होगासिनो दं बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरदों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिना होयो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।